खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी। बर' भातारमारी गामिया गोसोखां सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि मुङाव खुंगा 26थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बर' भातारमारी गामिया उजिर फोलेरनि नब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों लोब्बा लाखिना सिगां बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो खुंगा 26थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। हाबाफारि बायदि फुंबिलिनि समाव हारिमु फिरफिलाखौ बिरहोयो बिनेश्वर ब्रह्म गोसोखां रंजालि बैसागु फालिग्रा आफादनि आफादगिरि रुद्र कुमार बसुमतारी आरो सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावजेनो मुस्रिमा सायारानी बसुमतारी बिथाङा। बिनेश्वर ब्रह्म गोसोखां रंजालि बैसागु फोरबो फालिग्रा आफादा खुंगा 26थि रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिना देरसिनफोरखौ मान बावनाय आरो गेवलाङै हारिमु मोसाग्लांनाय, सावगारि आखिनाय बादायनाय, खन्थाइ आवरायनाय बादायनाय, हारिमु आयदा बादायनाय, बैसागि खुंग्रि बादायनाय आरो मोनाबिलियाव हारिमु हाबाफारि बायदि लायो। खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोम इलेक्ट्रनिक मिडियानि साफ्रोमनिसिमबो आङो आंनि अननाय मोजां मोननायखौ बावहरग्रोबाय आरो लोगोसे नोंथांमोननि गेजेरजों सारा जोंनि बर' हारिजों लोगोसे गुबुन हारि एबा आरो जोंनि रायजोजों लोगोसे गुबुन हादरजों लोगोसे गासैयावबो जाहाथे जोंनि बे बर' भातारमारी गामिनि अननाय मोजां मोननाय आरो गोजोननायखौ बावहरग्रोनाय थाहैबाय। दा जोङो सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि मुङै जोङो बोसोरफ्रामबो 2001 मायथाइनिफ्राय खुंबोगासिनो दङ। बियो दिनैहाय 26 बोसोर जाबाय। बे 26 बोसोराव जोङो बेखौ मोजाङैनो मोजां खुंफुंलांनो हाबाय आरो थांनाय बोसोराव जोङो सिलभार जुबिलिबो साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय जादों। दा देग्लायहाय जोङो सानसेनि हाबाफारि लादों। बे सानसेनि हाबाफारियाव फुंनि 8 बाजियाव जोङो जोंनि दोरोङारि बैसागु फोरबो फालिनायजों लोब्बा लाखिनानै मोनसे फिरफिला बिरहोनाय जाबाय जोंनि आफादगिरि बिथाङा आरो लोगोसे बेयावनो सुबुंथानि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि अनजालि बिनानाव सायारानी ब्रह्म बिथाङा सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावजेनबाय। बिनि उनाव जोङो गाहाय लांगोना, गाहाय सायनासालि आरो जौसां बेखौ बेखेवनाय जाबाय आरो बिनि उनाव जोङो दा 10:30 जानाय लोगो लोगो जोङो सावगारि आरो खन्थाइ आवरायनाय बे बादायलायनायखौ लादों आरो 1 रिंगानिफ्राय जोङो हारिमु आयदानि बादायलायनायखौ बादायगोन। दा बेवहाय हानजा मोसानाय थागोन आरो जावजा मोसानाय थागोन आरो बेवहाय बैसागि खुंग्रि बे मुजिहाब मोसानाय बे 16 बोसोरनिफ्राय 30 बोसोरनि गेजेराव जायफोर सिख्ला बिथांमोनखौ जोङो बैसागि खुंग्रि मोसाहोगोन आरो जोबनायाव जोङो 6 बाजियाव जोङो प्राइज राननाय हाबाफारि जागोन आरो बे प्राइज राननायाव जोंनि मानगोनां बनरगाव निनो MCLA बिथां जुबराज ब्रह्म बिथाङा नुजाफैगोन आरो गोबांथार आलासिफोर जों लेंहरदों। दा बेवहाय बिथांमोना नुजाफैनानै जोंखौ थुलुंगा होफैगोन, मदद होफैगोन, जों बेखौ मिजिंथियो। भटार बिथांमोननिसिम जोंनि खुंफुं आफादनि जानानै जोंनि बैसागु फोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाहैबाय। दिनै जोंनि बर' भातारमारी गामियाव 26थि रंजालि बैसागु फोरबो खुंनाय जादों आरो बे बैसागु फोरबोखौ जोङो बोसोरे खुङो। खारन बैसागुआ जोंनि गोदो गोदाय आबै आबौमोननिफ्राय सोलिबोनाय मोनसे फोरबो। बे फोरबोखौ जोङो जेब्लायबो गारनो हाया आरो अराय सम जोङो बेबादिनो बे बर' भातारमारी गामियाव खुंलांबाय थागोन आरो जोङो बेखौनो लुबैयो जे गासिबो दुलाराय जोंनि BTCनि जा आसामनि जा जोंनि रंजालि बैसागु फोरबो खुंनायाव जोंनि माहारिनि दामजु लानानै जेरै सेरजा, सिफुं, जथा, खाम लानानै जाहाथे रंजायो मोसायो आरो रंजागिरिफ्राबो जाहाथे गावनि हारिनि गाननाय जोमनायखौ गाननानै रंजायो आरो अराय सम जाहाथे बिथांमोनहा बे फोरबोआव
गावनिफ्राय देरसिनफोरखौ मान होनानै उन्दै गथ'फोरखौ अननाय जासियो। बेखौनो जोङो अराय जोंनि बर' बातारमारि गामि तरफनिफ्राय खावलायहरो। खारन जोंनि बर' बातारमारि गामियावल' बैसागु फोरबो खुंनाय जाया, गासिबो जायगायावनो जोंनि बर' माहारिया खुङो। आरो बे खुंनाया जाहाथे जोंनि बे जायगानि अनगायैबो गुबुनावबो जोंनि जेरै जों दा लुबैयो हारिनि गाननाय जोमनाय दामजु लानानै मोसानाय रंजानायखौ फालियो, बेखौनो आं खावलायो। आरो दा बेखौ माखासे बिबुंथि लाखिनो थाखाय जोंनिनो गामिनिनो गावबुरा बिथांखौबो आङो खावलायहरनाय जाबाय।